लोगोफोर नै आं बिराद गोजान जायगायाव दंफैयो आरोना आं सफैबाय हिमाचल प्रदेश सिमला होननाय जायगायाव आरोना नै सिमला होननाय जायगायाव दंफैयो आङो थारमाने मोनसे खोथा आरोना लोगोफोर थारमाने आं दं बिराद दुखु मोनदों आरो खेमफ्राय बिदि गाबबाय थानायखौ आं दुखु मोननानै आं सहायनो हायाखै आरोना एक्सुवेलि खेमफ्राय बिदानाव दुखु जानो नाङा बिदानाव लेंबाय दिनैनिफ्राय जों सानैजों मोजां मोनलायनायखौ नों जानगार जादों आरोना मोजां मोनलायनायखौ सिमां बायदि सानदों नोङो सिमां बायदि गोदो जों सानैजों जिथु मोजां मोनलायदों बेखौ सिमां बायदि सानदों आरोना मालायनि खोथा लायै लायै नों बिदि बखिनाङा खिन्थु आं नाम बुंनांगौबा गासिबो थांफाजोबगोन मानसिफ्रा नोंखौ थारमाने जाय मानसिया लाबोआ फैसा होनानै जाय मानसिया फैसा लानानै नोंखौ दोनबोआ बेखौबो आं गासिबो खिथाजोबनांगौ गासिबो नाम थांफाजोबगोन आरोना खिन्थु आङो जे गावखौबो खिथा रावखौबो फेमिलि न'खरखौ आङो सिफायनो साना आरोना अनेक बाथ्रा बुंनांगौबा आंबो दङ खेमफ्राय सनासोनिफ्राय लांबाय आं बिदानावसो होनसै दिनैनिफ्राय थारमाने आङो मोजां मोननायखौ माथो खालामबावनो जों सानैजों मोजां मोनलायबाबो दुखु दा मोनसै आरोना जों सानैजों मालाबाबो जिन्दगि मोनलायखाया आरोना बेखायनो आंहाबो संसार दं आंबो हिनजावखौ बिराद अनो हिनजावनि जानगार आं थानो हाया नों बांद्राय दुखु मोननो नांला नोंनि दुखु मोननायनि खारना आंखौसो नोङो दुखु मोननो आं मिथिखायो गासिबो मिथिखाजोबो आं नों आंनि थाखायसो दुखु मोननानै भिडिअ बानायदों नोङो रावनिबो दुखु मोनाखै मिथिखायो आं खिन्थु नोङो जानगार जादों आङो आंनिफ्राय जानगार जाना थानो सनासोनिफ्राय लांबाय थायो आं सनानो गाबजियो नालाय बेखायनो थारमाने आंबो बिराद गोजान जायगायाव दंफैयो आङो नोंनि फनखौ मानो थाखाय हमनो हायाखै होननानै बुंबा आङो थारमाने आङो बिराद दुखु मोनदों आरोना आं मा मोखांजों नुजाबावनो गामियावबो थांनो हाला हिनजावाबो आंखौ सैनाय नंला बेखायनो आङो नुजानो हायाखै हिनजावनि फनखौबो आं हमाखै नोंनि फनखौबो हमाखै ओमफ्राय दा मबाइल अन खालामनाय लोगो लोगो नों गाबनाय नुदों गाबनाय माने नों फन खालामाबो आं हमनो हायाखै माने आं नों दुखु दाजा सनाल' होनबाय दायो आं माथो खालामबावनो नों जुदि मोजां मोनो आंखौ एथ' मोजां मोनो नोङो मोजां मोनबाबो आंखौ बावगारदो आंबो नोंखौ बावगारनो नाजानोसै आं बिराद गोजान जायगायाव खामानि मावना थानोसै आं नोंखौ बावगारथारनोसै दिनैनिफ्राय आं नोंखौ रायज्लायथारला नोंबो आंनो फन दाहर आं जिन्दगि फन हरला नोंनि लोगोफ्रा मा जाखादो सना नोंनि लोगोफ्रा रावबो फन हरा माथो नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जासुला होननानै बुं मुथु होननानै बुं निगास होननानै बुं माथो नोंनि थाखाय रावबो सापर्ट खालामा भिडिअखौनो रावबो खालामा नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जाय मानसिया भाइरेल खालामना होदों बे मानसिखौ आं मिथिजोब्बाय खिन्थु आं न'खरनि मानसिखौ बेखौ संसारखौ बरबाद खालामनो हाया आरोना फेमिलि गोनां न'खरखौ आं मालाबाबो सिफाया आं बिराद दुखु मोननानै दिनै भिडिअ बानायदों आरोना आं नै माबायावसो दंबाय हिमाचल प्रदेशआवनो नायल' सिनारिखौ नाय सिनारिखौ नायनानै बुं फाइनाल लोगोफोर नोंसोर आंखौ निमाहा होबायना आंनिनो गुलथि आंनि मोजां मोननायखौ आं मोनासै बेखायनो गावबागाव संसाराव गावबागाव सोलिनोसै आंनि हिनजावखौ आं थांनानै दिनांफोर जुदि निमाहा होयोबा आंनि हिनजावनाव थांनानै आं संसार जाहैनोसै मोजांनो हिनजावजों हाजिरा मावनानैबाबो आं हिनजावखौ फिसिगोन आरो खेमफ्रायाबो नोंबो हौवाखौ हाजिरा मावनानैबाबो फिसि हौवायाथ' नोंना जाहोखाया आं मिथिखायो उन्दु जायो सामफ्रामबो जौ लोङो होननानै आं मिथिखायो नोंनि फिसायखौ फोरों नोंनि फिसायखौ आंखौ लानांगौबा नोङो खस्थ' मावनाबो जाहो होननानै बुंदो सना आं बिराद दुखु मोननानै दिनै बानायदों आरो भिडिअखौ आं रागा जोंनोबा दानो नैबाव थैनो हायो खिन्थु मानो थैनो आंना फेमिलि दङ न'खर संसार दङ आङो थैनांगौबा बिराद न'खर संसारखौ सोलायफिननांगौ आंना हिनजावा बेसोरा गाबगासिनो दं आं जेबो बुंनो हाला नों दुखु दाजासै खेमफ्राय सना बेखौनो बुंनो सानो जि जालांबाय आं नोंखौ दिनैफ्राय कन्टेक्टबो खालामनो हाला दिनैफ्राय रायज्लायनोबो हाला आं जेबो कन्टेक्टबो खालामनो हाला नोंखौ अननानै निमाहा होदो खेमफ्राय आं इसिनसि भिडिअ आं बारा थानो हाला सैज्य हाला आङो दिनैनिफ्राय जिन्दगि दारायलाय आंजों नोंखौ आं कन्टेक्टबो खालामा आं जेबो खालामा कन्टेक्ट होननायखौनो खालामला आङो दिनैनिफ्राय दे सना नों नुबाय बायदोंबा भिडिअखौ नों गाबोबा गाब दा बारा गाबनो नाङा गाबबा आं दुखु जायो गाबनो नाङा जों सानैनो मोजां मोनलायनायखौ मोनलायखाया मालाबाबो जायखिजाया बखिबाबो बखिनो नोंनि लोगोफ्रा नोंखौ रावबो सापर्ट खालामाखै जासुला होन मथु होन लिंगास होन आरो अनसुमै होन राखावसि होन माइनाव होन बिसोर गासिबो फैसा जानानै थाजोब्बाय खिन्थु नोंखौ रावबो सापर्ट खालामग्रा ओंखाराखै आं बिराद दुखु मोनदों आरोना खनसेखौ सापर्ट खालामना बुंनांगौना मोजां मोननायनि थाखाय नोंथ' मिथिखायो आं नोंखौ मिथिखायो रावखौबो मोजां मोना नों लोगोल' जायो मानसिफोरजों आंखौल' नों मोजां मोनो होननानै आं मिथिखायो
नोंनि बिनानावा बेसेबां रायो नोंखौ आं गासै मिथियो नोंनि बिब'आ बेसेबां रायो आंखौ दानस'नो मानो होनो खिन्थु आङो मोजां नोंखौथ' आंखौ गारा थेवबाबो नों आंखौ गारनांसिगोन सना आंजों दिनैबाय कन्टेक्ट दा खालाम थैजासे आरोना बावगारनो सानदों आं जेबो गिया थैनोबो गियाखै नों मोजां मोननायनि थाखाय आं दिनै गारनो थाखाय गिबाय आरोना आंनि मोजां मोननायाथ' सैथोमोन आरोना सना नोंनि मोजां मोननाया सैथो नामा मिथिला आं खिन्थु नों आंखौ मोजां मोनो होननानै खिन्थाखायोमोन आरोना बेखायनो आं दिनै बिदि खोमानायथारबाय दे सना आं सनसै लोगोफोराखौ आं निमाहा होदो बिराद निमाहा होदो निमाहा होबा आङो न'आव थांनो संसार मोजां जाहैनोसै आं न'आव नोंसोर आंखौ अननानै लेंहरफिनोबासो थांगोन आं नङाबा थाङा जिन्दगि थांला आङो बावनो नांगौबा थागोन आङो नोंसोर आंखौ निमाहा होननानै लेंहरफिनबासो आं थांगोन लोगोफोरा आं इसोर दोनथ'नो हाला बाला